हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि हिरा ब्लग फट' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय दायो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय आङो दिनैहाय जेबो खामानि गैयिखाय कलेजाव थांनो ओंखारदों आरोना नै आं दायो देलायखांबाय साइकेलजोंसो नै साइकेलजों कलेजाव थांनो ओंखारबोबाय आं न'नि लामायाव ओंखारबोबाय माने आं कलेजाव थाङिया जा गोबाव जाबायमोन दाखालिफोर बेसर खामलाबो फुबाय थाबाय आरो न'आवबो एसे एनै फिसा फिसौ खामानि मावबाय थाबाय ओमफ्राय कलेजाव थाङिया गोबाव जाथारबायमोन बेनिखायनो आं दिनै कलेजाव थांनो ओंखारबोबाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै आं दायो साइकेल सालायनोसै लोगोफोर साइकेलजों थांबाय थानोसै नोंथाङा नायलांबाय था दायो आङो साइकेल सालायनानै थांगासिनो आरोना नै लोगोफोर बलांगुरि मोनफैबाय नै सासे लोगो मोनबाय बलांगुरियाव साइकेल सालायनानै मेंनाया हागबावलाङो ओमफ्राय कलेजआबो गोदान ना बारा माबा गैया दासो एसे माबा बानायहांदों माबा फुल ओरि गायलाबायहांदों कलेज मोनबाय लोगोफोर नै बेजोंनो ओरैजाय हाबलांनोसै जों दायो माबा अखाबो दोमैदों जि गुसु बार बारदों ओमफ्राय साइकेल सालायनानै थाथ'बाथाय जि गोलोमो ओमफ्राय साइकेल सालायबाय थाबा बारजों माजों अयथासार गोजाङो गुसुनो जेवारिया मा खालामदों मबाइलाव हिरानि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय जाबाय अननानै हिरानि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार लाइक आरो मोजां मोनबा कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय लाजिलायोबो नामा नै लोगोफोर जोंनि कलेजनि भिउसा जों ओरै लामा दं बेयाव दैया रानजोबदों ओमफ्राय दै फैबा जा मोजां नुयो कलेजनि माबाफोरा लोगोफ्रा बेयावसो बेरायहैजोबो दै थाबाथाय सेकेन्ड सेमनि एग्जाम जोबनायखाय स्टुडेन्टसफ्रानो बारा फैयाखै एग्जाम जोबनायनि रेस्ट लादों खोमा ना रुखि जानोबो हानाय एग्जाम जोबनायनि रेस्ट लादों ना जेवारि केमेरायाव नुजाथिनो लाजिलायो सेकेन्ड सेमनिया जों साथामल' फैदों ना एसामिसफोर दंना गैया एसामिसफोरना बर'फ्रा जों साथामल' फैदों साथामल'खासो जाखाबायना सासेयाव फैला सासेयाव फैलाने खालामनायाव गैला आजा माबोरै आजा खबरा मोजां प्रेडिसन बवा मुस्कुर बोखोलायो माथो सुवानसन बरगयारि जि मोजां गोसो होनानै नायदों नै रक्सिनि लिरनायखौ एग्जाम जोब्बायनो ओमफ्राय इमान चुपचाप लाजिलायबावो जोंना फट'ग्राफारा एबार फट' सुथारो बिसोरो केमेरामेन जादों केमेरामेन ग्राफार इयो फट' खेबनो लांफै नै जोंना बारदै सिख्लाया Butterfly, where are you going? गारजों नुगोना नुवाखै नै मबाइलानो बेना ब्लार आंनिया माबानो खालारा दायो क्लास गैया ओमफ्रायो जों क्लास गैयैखाय फटक लाबाय आरोना लोगोफोर एसे आरो सारमोनहाबो माबा फार्स्ट इयारनि एग्जामबो जागासिनो ओमफ्रायो बेखायनो सारमोना एग्जाम जानायाव दङ बेखायनो जों क्लास गैयैखाय एसे फटक लाबाय एचएसबो एग्जाम जाबाय फार्स्ट इयारनाबो एग्जाम जाबाय बारा गैया स्टुडेन्टसफोरानो
आरो माखासेफ्राथ' गैया सेकेन्ड सेमनि एग्जाम जोबनानै फैयासै ना मा जाखो रेस्ट लाबाय खोमा एसे बिक्रम কি চাই আছে অ নহয় মোবাইলত কি চাই আছে আৰু এক্সাম কেনেকা হ'ল কিয় ইয়ে পঢ়া নাই কি আছিল আজি সাবজেক্ট পলিটিক্যাল সায়েন্স আৰু খালি লজিক माखासे गबाय नै ओंखारबोबाय एग्जाम जोब्बाय खोमा बर'फ्रा दाबो ओंखाराखै लोगोफोर दायो जोङो कलेज जोबखांबाय थांनोसै क्लासाबो बारा जायासै मेजरल' जाबाय दायो न'आव थांनोसै थाङा न'आव थाङा नै लोगोफोर आं दायो साइकेल सालायनानै न'आव थांबाय थानोसै लोगोफोर साइकेल सालायबाबो बिराद खस्थ' जायो गस्ला गानबा बारा खस्थ' जाया खिन्थु दख'ना गाननानै साइकेल सालायोबाना जा खस्थ' जायो आरो बिराद बार बारबाथ' बांसिन खस्थ' जाबावोसो बिदिब्ला लोगोफोर जों थांबाय थानोसै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं दायो साइकेल सालायनानै थांबाय थानोसै बाय बाय